जाखासिगोन गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय आं माने भिडिअखौ थाब लाखिनाय आरोना बेहा दासो बेलासियाव उन्दुनायानो दासो सिरि मोन्दों नै दासो हारसिंनो बेलथायलाबायनानैसो दङ बेना हनै गान्दुआनो बेलेगावसो आयौ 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 मेगना बुथेथे जाजोब्बाय नो उन्दुनाया आयौ बोरै जालायदों आयौ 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 राखांबायबो आयौ राखांबायबो खावलाय गिदिरा नै खावलायानो गिदिर गिदिर खावलायानो आयौ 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 रागाया बे खावलाया मानो गिदिर होनबा नोंना आयौ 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 हाय होनदो दे हाय होनहरदो दे हाय नै गान्दुआनो अबेबासो दङ मानसियानो अबेबासो दंहैयो बार बारदोंलै नै आजा बार बारदों नै गयानो गेद्दा गिद्दि जालायदों ओमफ्रायहाय नारें सिरिना दंमोन आरोना थाइसे नारेंआनो गैला ओमफ्राय नारें सिरिदोंमोन नै आजा आं बाव दोनखुमादों नै आयौ बोरै नै नै नाहर ओरै जोंहा बेखौ जानोसै आरोना हा नांजोबनाय आयौ नै बिदै गदों नै नारेंआ गावगुलायनाय एफा गोजौनिफ्राय गोलैनाय नै नोंबो नाहरदों आयौ खावलाया बोरै जादों नै थाया नारेंआनो गावगुलायनाय नै गेजेरजों सिद्दा एथ' गोजाननिफ्राय सिरिनाय ना बार बारनायाव सिरिदों नारेंआनो गैला नै नोंबो जागोन बेखौ नोंबो जागोन नामा नोगोद गोथावखा जोंना नारेंआ ना आजा नोगोद गोदैखा नै जोंहा थाइ जानो नागिरदों होनहरदो दे जोंहा थाइ जानो नागिरदों दासो उन्दुना सिखारनानै मेगना फिसा फिसा जाजोब्बायहाय नोंना मेगना फिसा फिसा जाजोब्बायहाय नुवा नुवानो नारेंआ मोनथारबायमोनहाय गोजा गोदै गोथाव जाखागोन ना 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 ओं होन ओं होन सानैजों जानोसै ना नों जागोन ना जाया नुबाय आयै नै आजा नारेंखौ गोथाव जाखासिगोन गोथाव एसे एसे जानोसै आरोना गोथाव जाबाय नै गोथाव जाथारबाय र' नैलाय नाहरनो नागिरलायो नोंबो